दैखौ चेन्ज खालामनानै नैखौ गोदान होनोसै इनिफ्राय नैबे हराव दैनि कालारा मार जादों नै सानथामाव मा होनांगौ नोंथांनो खिथागोन आङो लेक्जिन पाउडार होननाय मोनसे थायो इनिफ्राय मोनसेया बिमा रियेल मानसिया ब्रयलार दाउआव बिजि थुयो होननानै बुंबाय थायो एक्चुअली ब्रयलार दाउआव बिजि थुवा भेक्सिन होननाय सोदोबानो जाहैबाय माने मेगनाव मोनसे द्रप होनाय इखौनो बुङो मालाबाबो दारखुसायाव गस्ला लंपेन्ट बायनो नाङा आरो बिराद Good morning guys, good morning. नोंथाङा दङ सालामबाय नोंथाङा गासिबो मोजाङै दङ होननानै स' गाइस दा आङो फार्स्टआवनो तामुलपुराव थांग्रोगोन इनि उनाव आरो गुबुनावबो एसे खामानि दोङो ओमफ्राय गाइस मियानि भिडिअखौ जाय नायदों नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ दा नै आंनिया दाउआ दिनैदो सानब्रै रानिं जागोन आरोना जिथुबा सानब्रै रानिं 27 खालि लाबोदोंमोन ओमफ्राय 28, 29, 30 27, 27, 28, 29, 30 दिनै जाबाय 30 तारिख मानो होनबा 27 आव लाबोदोंमोन आङो 27 बाथ' दिनै 30 मथा-मथि सानब्रैनि रानिं जागासिनो दङ आरोना गाइस दा नोंथांमोना एसे नायनो हागोन दा माबायदि जादों इनिफ्राय नै दा सानब्रै कमप्लिट जायनि सिगां मा बेसाद होनांगौ मा बेसाद होनाङा नोंथांमोन दिनै खिथागोन स' नोंथांना भिडिअखौ जोबनो नायबाय गावसोरनि फैसा 10 थाखा दोङो हा नोंनि इयावलाय मानो दोनदो फैसाखौलाय बापरे लाइन सुइचखौ होनांगोन नै गाइस दा लाइन जोंबाय वाव दा नायनो हागोन नोंथांमोना दिनै सानब्रै रानिं पुरा दाख्लै मा अबस्थामोन दा मा अबस्था जाखो पुरा गां फिसा फिसा ओंखारजोब्बाय ओमफ्राय गाइस दा नायनो हागोन नै पुरा 27, 28, 29 दिनै जाबाय 30 जिथुबा 30 तारिख इखौ लिरना दोननाया माने मोनाव थायो वाव बोरैबा जागोन नामालाय वाव सानब्रैनि रानिं आरोना गाइस दा नै इखौ लिरना दोननांगोन होमबासो मोनाव थागोन नोंनिया खैदिन जाखो टटेल होमबाना फाननायाव हिसाब थायो आरोना आहा दा गाइस दा जोबोद खोमसि जाना दङ नै सिङाव दा नायनो हागोन नोंथांमोना दाउआ माबायदि जाना दङ नै पुरा चेन्ज जाबाय नै गांफोरा ओंखारजोब्बाय नै गाङा नैफोर बाइकखौ एसे स्टार्ट ना दोनदोंमोन बाइक फुंनि टाइमाव वाव दा नायनो हागोन नोंथांमोना पुरा दा साउन्डआ माबायदि दाबो थिगानो दं गारिया इनिफ्राय गाइस आङो मोनसे टाइमाव बुंदोंमोन आंनि गारियाव एक्रानि एग्जस्ट होनांगोन नामा होननानै किन्तु नोंथांमोना दिनैनि भिडिअआव कमेन्ट हरबानो जाबाय जुदि आंनि गारियाव एक्रानि एग्जस्ट होबाथाय माबायदि गाबो खेबसे टेस्ट नायनायनि भिडिअ लाबोनांगौबा नोंथांमोना कमेन्ट खिथाहर होमबाना आङो फ्लिपकार्टआव एक्रानि एग्जस्टखौ आङो माने फ्लिपकार्टआव अर्डार होगोन आरोना जुदि नोंथांमोना जुदि खोनासंनो गोसोबा आंनि बाइकआव एग्जस्ट होबाथाय माबायदि आवाज जायो स' नोंथांमोना जुदि खोनासंनो गोसोबाथाय कमेन्ट हरबानो जाबाय होमबाना आङो फ्लिपकार्टआव माने एग्जस्टखौ अर्डार होगोन आरोना दा नै थांगोन थांसै वाव दा फार्स्टआवनो आङो दारखुसियाव थांगोन दिनै मंगलबार माने बाजार जायो बेनिफ्राय सकनिफ्राय फैनानैसो तामुलपुराव थांगोन आङो दाउआ लाबोनानै जुदि सानथामा कमप्लिट जायोबाना आंनियाथ' दिनैदो हर जाबासो माने सानब्रैनि रानिं जागोन दा आंनिया माने सानथामाथ' कमप्लिट जाबाय नालाय बेनिफ्राय दाउ फिसाखौ लाबोबा सानथामाव मा होनांगौ नोंथांनो खिथागोन आङो लेक्जिन पाउडार होननाय मोनसे थायो इनिफ्राय मोनसेया बिमा रियेल इ मोननैखौ होनांगौ लाबोनानै सानथाम कमप्लिट जायोबा दा आंनिया सानथामाथ' कमप्लिट जाबाय नालाय दा लेक्जिन पाउडार इनिफ्राय बिमा रियेल इ मोननै बेसादखौ आङो होनांगौ आरोना जिथुबा दैयाव गलायनानै इनिफ्राय दारखुसियावबो मोनो इनिफ्राय आं दारखुसियाव लाया आङो डाइरेक्ट तामुलपुरावसो लायनो थांगोन दा फार्स्टआव आङो दारखुसियाव माने दिनै बाजारखाय जिथुबा मैगं लायनो होननासो फैदो आरोना दारखुसियाव किटसेयाव जोंनि दारखुसि सकबाबो आङो डाइरेक्ट बुंगोन मोजां बुस्थु इमान मोना बेनिफ्राय गस्लाफोरखौबो खम दामाव लाना फैना जेन'का दाम गोसा गोसा फानो नोंथांमोना खाथिनि जुदि सोरबा भिडिअ नायदोबा मालाबाबो दारखुसियाव गस्ला लंपेन्ट बायनो नाङा आरो बिराद दाम लायो स' गाइस दा नै परथाबो जाखांबाय एसे इनिफ्राय दा न'आव थांनोसै ओमफ्राय लाया न'आव दोङो माने लाफाल'सो लानो होदोंमोन दा लाफा लादो जा अदारा हा अदागुरि जामायाव इसे अदागुरि दा लाया न'आव दोंखायो नालाय बेनिखायनो लाफा नांगोन नायखाय लांफायनो फैबाय ओमफ्राय दा तामुलपुराव थांसै गाइस दा न'आव थांसै इनिफ्राय आङो डाइरेक्ट दा मुलिखौ डाइरेक्ट तामुलपुरावसो लायनो थांसिगोन दा दारखुसियाव मोनोबाबो माने आङो दारखुसियाव लाया एक्चुअलि आङो दारखुसिया दा जोंनि लकेल एरिया ना आं मिथिगो दा मोजां हामिखौ इनिखायनो नोंथांमोनखौ आङो बुङो जुदि सोरबा इ साइडनियानो भिडिअ नायनाया जुदि मिथियाबा दारखुसियाव इमान हेभि बुस्थुफोरखौ लानाङा नर्मेल बुस्थुखौ ला
दा लपेन गस्ला मोजां मोजां हाथायफोराव लाजायो खिन्थु सकफोरनियाव बाद्राय दाम जायो आरो इनो मेन बुस्थुआ मुलिखौ लाबाय लेक्सिन पाउडार ओमफ्राय भिमारियेल टटेल मोननैदो 200 थाखा थांबाय आरोना दा पकेटाव आरामसे सोना लानोसै ओमफ्राय थांलों थानोसै डाइरेक्ट तामुलपुराव फैखायो आरोना जुदि मोजां माल लानोबाथाय बाय मोजां दखानाव फैनो गोनां जायो ओरैनोथ' दारखुसियावबो मोनोमोन खिन्थु दा आरो दाउफोराबो माबा मोनसे जानोबो गिनांगोन ना सोरबा सोरबि आरो बाय लेथ्रा टाइपनिबो मानसि थायोना खम दामियानो जा दाम गोसानियानो जा जुदि मुलिया मोजांबाथाय मोजां आरोना दा ओरैनो लकेल जायगाफोराव बांसिनानो आरो मोजां माल लाना फैयाना बांसिनानो लेथ्रा माल लाना फैयो एसे थगायनो नागिरबाय थायो दानि जुगाव आरो मानसिफ्रा फैसानि थाखाय आरो माखाय नङा होमबा बेनिखायनो स' गाइस दा आङो नै तामुलपुरनिफ्राय डाइरेक्ट न' मोनफैबाय गाइस ओमफ्राय दा आं नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांनाव नायबानो जाबाय इयाव दोङो भिमारियेल ओमफ्राय इयाव दोङो लेक्सिन पाउडार जिथुबा मोननैदो 200 थांबाय आरोना 200 थाखा ओरैनोथ' मोनसेया 91 ओमफ्राय मोनसेयाबो 110 थाखामोन आरोना होमबाबो जिखुनु जाया 200 ग्रोब लाबाय बेनिफ्राय दा इ मोननैखौ मा होनांगो नैबे जाबाय सानथामाव नैखौ फोजोबनांगोन ओमफ्राय नैबे जाबाय सप्तासे जिथुबा 7 दिननि आरोना हिसाबनि बथल फिसा फिसा मान गिदिर नङा दा नोंथांमोना इखौ मिथियाखौथ' मिथिला मडेलाव आङो भिडिअखौ खालामबाय ओमफ्राय गाइस दा आं इयाव आरामसे दैयाव दा होनोसै ओमफ्राय बाथ्रा कागजखौथ' लायनाय जादियासैनोखा बाथ्रा कागजबो लायनांगोन दा सकआव थांबासो लाबसिगोन आं दा लाबथ'लायला दा बिदिनो सोलिसिगोन दा हरनि थाखायसो बेनिफ्राय दा नैखौ होनाय लोगो लोगोनो दाउआ फुरा चेन्ज जालांगोन आरोना जिथुबा इनि सिंनि जिथुबा बासि माबाफ्रा माने इसोरनिया पायखाना खालामनाया माने फुरा साफा जाजोबो आरोना खिदो फुरा साफा जाजोबनो हायो ओमफ्राय भिमारियेल होबानो आरो ओमफ्राय साफा जाफिनो बिदिनो माबा मोनसे अंख दोङो ओमफ्राय दा नैबे जाबाय सानथाम ओमफ्राय नैबे जाबाय सप्तासे ओमफ्राय सप्तासे जानाय लोगो लोगोनो सप्तासेयाव आरो भेक्सिन होनांगोन ओमफ्राय इ भेक्सिनखौ नोंथांमोना साननो हानाय बिजि थुयो होननानै गोबां मानसिया ब्रयलार दाउआव बिजि थुयो होननानै बुंबाय थायो एक्सुवेलि ब्रयलार दाउआव बिजि थुवा भेक्सिन होननाय सोदोबानो जाहैबाय माने मेगनाव मोनसे द्रप होनाय इखौनो बुङो भेक्सिन इनिफ्राय जोङो कर'ना भाइरास जानाय टाइमाव जों माने भेक्सिन लादोंमोन आखायाव इखौ बिजि थुदोंमोन इनिखायनो मानसिफोरा सानो माने भेक्सिन होननानै बुङोबा माने भेक्सिना जाहैबाय मोनसे बिजि थुनाय स' गाइस इ नङा भेक्सिना माने दाउनिया द्रप जायो आरोना इ द्रपखौनो माने दाउनिखौ भेक्सिन नाम होननानै बुङो होमबानो माने इखौ मिथियो आरोना इनिफ्राय लोमजानाय आरो मानसिफोरनि कर'ना भाइरासाव भेक्सिन थुनाया जाबाय बेलेग इ जाबाय बेमारनिया भेक्सिना बेलेग खिन्थु दाउनि भेक्सिनानो जाहैबाय माने द्रपसो आरोना गाइस गोबां मानसिफोरा माने बिजि थुयो होननानै सानो दाउखौ जानानै फुरा बेमार जागोन इ दाउखौ बिजि थुयो होननानै बुङो खिन्थु बिदि नङा आरोना गाइस थ' नोंथांमोना बिदि साननो नाङा जायफ्रा दाउ फिसियो मिथिगोन भेक्सिना मा बुस्थु जोंबो मिथियामोन मोनसे टाइमाव आंबो सानोमोन भेक्सिन ब्रयलार दाउखौ बिजि थुनानै फेदेरो मायो होननानै आं सानोमोन खिन्थु दा मिथिबाय बे भेक्सिना मा बुस्थु आरोना गाइस थ' भेक्सिनानो जाहैबाय द्रप आरोना गाइस माने द्रप आं दा दाउनि दैखौ चेन्ज खालामनानै नैखौ गोदान होनोसै बेनिफ्राय नैबे हराव नैबे सानाव नैबे हराव नैबे सानाव नैबे हराव खालि सोलायबाय थानाय जागोन आरोना गाइस ओमफ्राय दा आङो फार्स्टआव लेक्सिन पाउडारखौ होगोन बेनिफ्राय हराव नैबे भिमारियेलखौ होगोन आरोना नैखौ 7 दिन होनांगौ नन स्टप ओमफ्राय नैखौ सानथाम होनांगौ आरोना बाय बुरजा नङा नैबे बिराद कारा डेन्जार बुस्थु बिराद कारा आरोना दा आं बेखौ नैयाव दोनथ'नोसै मालखौ बेनिफ्राय इयाव थाथ'फिनसै ओमफ्राय दा आं नैबे दैखौ गारनानै गोदान दै सोनोसै ओमफ्राय गोदान दै सोनानै नोंथांमोननो आङो लास्टाव खिथासिगोन ओमफ्राय भिडिअखौ फोजोबखानोसै स' गाइस ओरैनोथ' इखौ सामुसदो माने हाफ सामुस होनो होदोंमोन जिखुनु जा दा माने दाउआ 50थायाव माने हाफ सामुस जायो होन्दोंमोन इखौ खिन्थु दा दै गुदुङाव एसे मिक्सार खालामनानै गलना होनोसै दा मा हाफ सामुस होलायलायनो माने आन्दाजावनो माबा मोनसे मिलायनानै होनोसै होननानै आं थारमाने दा ओरैनोसो सामुस होलायलायला माने आन्दाज मोनग्रा जालांबाय आरोना माने इयाव 1.5 लिटार दैयाव बेसेबां होनांगौ आन्दाज मोनग्रा जालांबाय आरोना इखौ बेनिखायनो दा सामुस नांलायलायला बेनिखायनो दा आं थारमाने आन्दाजावनो होबाय आरोना माने मिथिनाय जालांबाय माने नैबे जगदो 1.5 लिटार दै जायो ओमफ्राय जगदो दै गुदुंखौ आं इयाव होबाय 1.5 लिटार ओमफ्राय दा नायनो हागोन थारमाने दैनि कालारा माबायदि जायो नाय लास्टाव लासैनो दैनि कालारा मारै जादों नाय मोनामो आरोना बोरैबा कालारा लेथ्रा मोनामो उपाय गैया बेनो खस्थ' आरो दाउनि खस्थ'आ बाखि जेबो नङा ओमफ्राय दाउफोरा बाय हेभि जानायनि फुरा गलायना होबाय आरो एसे नाबावनोसै आं दा दैयाव गलना होबाय नायनो हागोन नोंथांमोना दा इसोर फुरा लोंगोन आरोना दसे थानानै ओमफ्राय दा नायनो हागोन नोंथांमोना दाउआ आंनिया माबायदिमोन खिन्थु देरबाथाय माबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला जाहाथे नोंथांमोना उनाव मिथिनाय बायदि दा बेनिफ्राय गांखंफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना एसे रज'बाय आरोना नै नायनो हागोन नोंथांमोना गांखंखौ नै गांफोरा रज'बाय आरोना एसे नै ओइनो नायनो हागोन गासिनो नोंथांमोना नै नायनो हागोन नै